बै समावनो एमएलए जाखांनानै थांबाय बिथाङा 5 बोसोर दा बिथाङा बै 5 बोसोराव जोंनि तामुलपुर समष्टिनि थाखाय मा मावनानै गालांखो नेक्स्ट टाइम बिथांखौ उदां बिजाथि सासे सन्दुय बसुमतारी बिथाङा फेजेननानै बिथांखौ तामुलपुर समष्टिनिफ्राय आउट खालामदोंमोन जायगायाव तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना बै समावनो जोंनि बिश्वजित दैमारी बिथांखौ जोगारनानै गारहरदोंमोन जायनि जाहोनाव बिथांखौ दिनैनि बर' रायजो राजाफोरा फेइलार लिडार होननानै बुङो बा वान टाइम लिडार होननानै बुंनो नागिरो जोंनि साधारन रायजो राजा बिथांमोना नैबे समाव बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय लोगोसे फैबाय थानाय बैसागो बोथोरनि हामलायनाय खुलुमनाय बावहरबाय गिबियावनो आङो तामुलपुर समष्टिनि रायजो राजा बिथांमोननिसिम मोनसे गोसोखांथि बा गोसोखांथावना बाथ्रा बा मेसेज होनो सानदों आङो दायो जिहेतु इलेक्सन बोथोर इलेक्सन फैगासिनो दङ जोंनि तामुलपुर समष्टियाव मानव गेदेर बिश्वजित दैमारी बिथाङा बिजाथि महरै गसंदों जोंहा बेराफारसेथिं प्रमद बर' बिथां बिटिसिनि बारग' चिफ बिथाङाबो गसंदों दा आङो बिथांमोननि माखासे फारागथिखौसो बुंनो सानदों बा बिश्वजित दैमारीनि माखासे बाथ्रा बै समनि गोसोखांहोनो सानदों आङो दा फार्स्ट टाइमाव जाहैबाय बिश्वजित दैमारी बिथाङा जोंनि तामुलपुर समष्टियाव बै समावनो एमएलए जाखांनानै थांबाय बिथाङा 5 बोसोर खनसे टार्म्सनि थाखाय दा बिथाङा बै 5 बोसोराव जोंनि तामुलपुर समष्टिनि थाखाय मा मावनानै गालांखो बे 1 नम्बर पइन्ट जानानै फैबाय बा 1 नम्बर सोंथि जानानै फैबाय जोंनि तामुलपुर ओनसोलनि थाखाय दा बुंनो थाङोब्ला बै 5 बोसोराव जोंनि तामुलपुर समष्टिनि थाखाय बा तामुलपुरनि साधारन रायजो राजा बिथांमोननि थाखाय बिथाङा जिरु डेभेलपमेन्टनि खामानि मावनानै गालांबाय बा बेबादि गोसोखांथावना मोनसेबो बिथाङा खामानि मावनानै गालांनो हायाखैसै बेयो रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे दुखुनांथावना बाथ्रा बा दुखुनांथावना जारिमिन जानानै थांबाय जायनि थाखाय नेक्स्ट टाइम बिथांखौ उदां बिजाथि सासे सन्दुय बसुमतारी बिथाङा फेजेननानै बिथांखौ तामुलपुर समष्टिनिफ्राय आउट खालामदोंमोन जाय जायगायाव तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना बै समावनो जोंनि बिश्वजित दैमारी बिथांखौ जोगारनानै गारहरदोंमोन दा नेक्स्ट टाइम फैबाय बिथाङा एमएलए जाखांनायनि उनाव रायजो सभानि बिथाङा एमपि जाहैबाय खननै टार्म्स 10 बोसोर बिथाङा बै समावबो गोबां फान्ड मोनोमोन गोबां सुबिदा दङमोन जोंनि जिहेतु बिथाङा तामुलपुर ओनसोलनिनो सासे सुबुं हिसाबै बिथाङा तामुलपुर समष्टिनि गोबां खामानि मावनो हायोमोन एमपि फान्डजों बा बर' रायजो राजा थाखाय बिथाङा गोबां खामानि मावनो हायोमोन नाथाय दिनै सानखांनांगोन बै रायजो सभानि समावबो बिथाङा जोंनि तामुलपुर ओनसोलनि थाखाय जेबो मोनसे डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै जेबो मोनसे गोसोखांथावना बिदि हाबाफारि बिथाङा मावनानै होबोनो हायाखै जायनि जाहोनाव बिथांखौ दिनैनि बर' रायजो राजाफोरा फेइलार लिडार होननानै बुङो बा वान टाइम लिडार होननानै बुंनो नागिरो जोंनि साधारन रायजो राजा बिथांमोना दा बै समाव आङो बै एमएलए जानायनि समनि बाथ्राखौ मोनसे बुंफिननो सानदों बै समाव बिथाङा जिहेतु तामुलपुर समष्टिनि एमएलएमोन बिथांखौ लोगो हमनाय जोंनि रायजो राजा बा तामुलपुरनि समष्टिनि भटार्सफोरा सुबिदा मोनसे थानांगौमोन नाथाय दुखुनि बाथ्रा बै समाव बिथांनि अफिसा गुवाहाटीयावसो जानानै दङमोन मानो होनना बुङोब्ला बिथाङा तामुलपुर समष्टियाव जेबो मोनसे बिथांखौ लोगो हमनो हानाय अफिस बेबादि खालामाखैमोन दा बिथांखौ लोगो हमनो हानायनि सुबिदाया जाहैबाय जे बिथांजों थाफानाय माखासे कन्ट्रेक्टर दालालि बिथांजों थाफानाय गिदिर लिडार कन्ट्रेक्टर बिथांमोनासो गुवाहाटीयाव थांनानै बिथांखौ बिश्वजित दैमारी बिथांखौ लोगो हमनानै बायदिसिना बाथ्रा रायज्लायनो हायोमोन नाथाय जोंनि साधारन सुबुंफोरा दिनै बै समाव 1 घन्टा टाइमनि थाखायबो जोंनि तामुलपुर समष्टिनि रायजो राजाफोरा बिथांखौ नुनो मोनाखैमोन नाथाय दिनै बिथाङा 20 बोसोरसोनि उनाव दिनै तामुलपुराव धुमकेतु बादि बारहुंखा बादि बिथाङा नुजाफैबाय अब्ला तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना
नैबे बाथ्राखौ बै बाथ्राखौ गोसोखांफिननाया मोजां जे दा बिथाङा बैफोरबादि रायजोनि थाखाय जेबो गावखौ लोगो हमनो हानाय मोनसे सुबिदा खालामनो हाया रायजो राजा बिथांमोना गावनि सुखु दुखुनि बाथ्रा बिथांनि गेजेराव फोरमायनो हाया बिथांखौ गोबां आखा खालामनानै जोंहा एमएलए खालामदोंमोन तामुलपुरनि साधारन रायजो राजा बिथांमोना भटार्सफोरा जोंनि दुखु सुखुनि जोंनि समस्याफोरखौ बिथांनो जोङो फोरमायनो थाखाय बिथांखौ 1 घन्टा बा 1 मिनिट जोङो बिथांखौ लोगो हमनो हाया जोङो बिथांखौ लोगो हमनो थांनोब्ला जोंहा गुवाहाटीयाव थांनो गोनां जायो थांनायाव जोंहा गुवाहाटीयाव बेसेबां भारा लायो 2000नि खमाव जोङो गारि भारा लानानै थांनो हाया जोङो मोनसे फिसा समस्यानि थाखाय बिथांखौ जोङो बैफोरबायदि गोजान जायगायाव बोरै लोगो हमनो हानो दा ओंखायनो जोंनि तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना जाहाथे बै मोनसे जानानै थांखांनाय दुखुनांथावना जारिमिन बा दुखुनांथावना जा बिस्वजित दैमारिया खालामनानै गालांबाय बेखौ जोङो लाबोफिना बेयो जोंनि रायजो राजाफोरा साग्रिद जानांगोन गोख्रों जानांगोन दा नैथि बाथ्राखौ आं बुंनो सानदों बिथांखौ जोंनि रायजो राजाफोरा वान टाइम होननानै दिनैनि दिनाव बुङो मानो होनना बुङोब्ला तामुलपुर समष्टिनि रायजो राजाफोरा बिथांखौ खनसेयावनो जोगारनानै गारबाय वान टाइम थांबाय बिथाङा एमपि जाहैबाय बिथाङा एमपिनिफ्राय बिथाङा फैलायबाय बिजेपि दोलोआव थांबाय बिथाङा पानेरि समष्टियाव दिनै बिथाङा पानेरि समष्टिनि थाखाय मा खामानि मावखो बेयो सोंथि जानानै थाबाय जायनि जाहोनाव दिनै पानेरि समष्टिनि रायजो राजा बिथांमोना बिथांखौ धरना होनानै बा बिजेपि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बा पानेरि समष्टिनि रायजोफ्रा धरना होनानै बिथांखौ जे पानेरि समष्टियाव नाङा होननानै बिथांमोननि लिडारफोरनिसिम दाबि खालामनानै बिथांखौ वान टाइम बाहायनानै जोङो दिनै पानेरि समष्टिनिफ्रा जोगारगासिनो दङ बा जोगारनानै हरबाय फिन बिथाङा बै पानेरि समष्टिनि रायजो राजाफोरजों जोगारजानानै दिनै जोंनि तामुलपुर समष्टियाव फैफिनबाय फिन जोगार जानो होननानै बिथाङा फैफिनबाय नाथाय जोंनि रायजो राजा बिथांमोना गोसोआव लाखि बै समनि बाथ्राखौ जाहाथे बिथांखौ जोङो वान टाइम बाहायफिना बिथांखौ जै जोङो वान टाइम बाहायबाय बेखौ जोङो मालाबाबो इउज खालामफिनला वान टाइम जेखौ जाय लिडारखौ जोङो वान टाइम मुं होदों बर' रायजो राजाफोरा बा समष्टिनि रायजो राजाफोरा बेखौ जोङो मालाबाबो आरो लाबोफिना बेखौ नोजोर होनांगोन जोंनि रायजो राजाफोरा दा आङो नैबे बाथ्राखौ बुंनो सानदों हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राखौ बुंनो सानदों आङो जिहेतु नैबे समाव हाग्रामा महिलारि बाथ्राखौ बे कारनाव बुंनो सानदों जिहेतु आङो बै समाव बिपिएफआव दङमोन बिपिएफनि लाइमोन गांखंनि आङो सेन्ट्रेलनि सेक्रेटारि दङ हिसाबै आङो नैबे बाथ्राखौ बिपिएफनि बा हाग्रामा महिलारि सारखौ आङो गोसोखांफिननो सानदों जे बिस्वजित दैमारि बिथाङा रायजो सभानि एमपि थासेयावबो बिथाङा बिटिसि थांनाय 2020नि बिटिसिनि इलेक्सननि सिगां बिपिएफ दोलोखौ बा हाग्रामा महिलारि बिथांखौ जेरैबादि फोथाय खेबस' खालामनानै बिथाङा जायफोर मोनब्रै मोनबा समष्टियाव हाग्रामा महिलारिनि केन्डिडेट बिपिएफनि केन्डिडेटआ देरहानो गोनांखौ बिथाङा बायदिसिना षड़यन्त्र खालामनानै जेरैबादि जोंनि गरेस्वर समष्टि सुक्लाय सेरफां समष्टि जेरै बिथिं खैराबारि समष्टि बिदिनो मोनब्रैसो समष्टिखौ बिथाङा बायदिसिना षड़यन्त्र खालामनानै फेजेननानै जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा सरकार दानो गोनांमोन बा सरकाराव फैनो गोनांमोन बेनिफ्राय बन्सित खालामनानै दोनबाय हाग्रामा महिलारि बिथांखौ 5 बोसोरनि थाखाय बेफोर बाथ्राखौ मालाबाबो हाग्रामा महिलारि बिथाङा बा आरो बिपिएफनि रायजो राजाफ्रा बिपिएफनि सापर्टारफ्रा दिनैनि तारिखाव बावगाराखै बा बे बाथ्राया मालाबाबो हाग्रामा महिलारिनि बावगारथावना जानानै फैया बिथाङा फैगोन एनडिए जों जिहेतु एलायन्स दङ खामानि मावगोन बिस्वजित दैमारिनि जानानै बिथाङा केम्पेइन खालामगोन नाथाय गोसो सिङाव जि बाथ्राया हाग्रामा आरो बिपिएफनि दैदेनगिरिफोरनि गोसो सिङाव बिस्वजित दैमारिखौ रागा जोंनाय खुद्रिनाय बै समनि गालांनाय जि माने फोथाय खेबस' बेखौ गोसो सिंजों मालाबाबो बिपिएफनि दैदेनगिरिफोरा दिनैनि दिनाव बावगाराखै बै हिसाबै बिस्वजित दैमारिखौ तामुलपुर समष्टियाव बिपिएफनि सापर्टार बिपिएफनि लिडारफोरा मालाबाबो सापर्ट होआ मालाबाबो बिथांनो भट होआ बेयो रोखा नैथि बाथ्रायाव नैबे जाहैबाय
इमानुएल मुसाहारि बिथांखौ बिश्वजित दैमारिया पलिटिकेलि मार्डार बा पलिटिकेलि फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र बाहायगासिनो दङ। मानो होनना बुङोब्ला जेब्ला बिश्वजित दैमारिया BPF फ्राय रिजाइन होनायनि सिगाङावनो मानगोनां इमानुएल मुसाहारिया बिथाङा BPF निफ्राय रिजाइन होनानै BJP आव जइन जाहैदोंमोन। बै समनि MLA इलेक्शन 2021 आव BJP निफ्राय बिथाङा टिकेट मोनगोन होननानै जोबोद आखायै बिथाङा दङमोन। नाथाय मा खालामखो बिश्वजित दैमारिया उनाव BJP आव दोलो जानानै बायदि षड़यन्त्र खालामनानै मानगोनां जोंनि इमानुएल मुसाहारि बिथांखौ टिकेटनिफ्राय बन्चित खालामनानै गाव पानेरि समस्तियाव गेलेहैबाय। दा बै समनिफ्रायनो मानगोनां इमानुएल मुसाहारि बिथाङा बिश्वजित दैमारिनि सायाव खुद्रिनाय बा रागा जोंनाया दङ। नेक्स्ट नैबे समाव जानानै फैबाय नैबे समावबो बिथाङा NDA निफ्राय BPF निफ्राय टिकेट मोनगोन होननानै जोंनि तामुलपुर समस्तियाव गोबां आखामोन मानगोनां इमानुएल मुसाहारि बिथाङा। बिश्वजित दैमारि बिथाङा जेरैबायदि इमानुएल मुसाहारि बिथांखौ राजनिति भाबै उन खारफानानै फोजोबस्रांनायनि मोनसे षड़यन्त्र खालामगासिनो दङ। राजनिति भाबै इमानुएल मुसाहारि बिथांखौ मार्डार खालामनो थांगासिनो दङ। बेयो रोखा जानानै दङ। इमानुएल मुसाहारि बिथाङा बे बाथ्राखौ दिनै बावगारा बा इमानुएल मुसाहारि बिथांनि जिफोर फलोवार्स सापर्टार्सफोरा दिनै बिश्वजित दैमारिखौ मालाबाबो सापर्ट होआ। बे रोखा जानानै फैदों। ओंखायनो आङो तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोनखौ नैबे समाव खावलायनो सानदों, जिहेतु जोंहा डेभेलपमेन्टनि सार्थआव जौगानायनि सार्थआव बा खौसेथिनि सार्थआव जिहेतु जोङो बिश्वजित दैमारिखौ बिथांखौ देरहाया होननानै जों बयबो मिथिखाबाय बा बिथांखौ जोङो बै थांनाय 5 बोसोरनि जिफोर बाथ्रा बेफोरखौ जोङो लाबोफिना होननानै साग्रिद जानानै दङ। बे हिसाबै तामुलपुरनि रायजो राजा बिथांमोना जोंनि मानगोनां प्रमद बर' बिथांखौ ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहागोन होननानै आङो खावलायदों आरो फोथायनाय दङ तामुलपुर रायजो राजा बिथांमोना तामुलपुर समस्तिनि देरहानायनि सार्थआव बर' हारिनि खौसेथिनि सार्थआव बा डेभेलपमेन्टनि सार्थआव दिनै प्रमद बर' बिथांखौ भट होनानै देरहाहोगोन होननानै आङो मिजिंथिनाय दङ। बेखिनियानो गोजोन्थों।